खुलुमबाय बड'लेण्ड साबटेटआव बयखौबो बरायबाय। गिबिनि साबटेटआव दङ चिरां पुलिसा फिन गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हादों। दिनै फुंनि 6 रिंगायाव चिरां पुलिसा थिखानाय हाग्रा ओनसोलनि सोनाबाव थानाय 3 नं उदालगुरि ओनसोलनिफ्राय गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हायो। आसाम बिधानसभा बिसायख'थिनि सिगां चिरां पुलिसा रुनिकाटा CI आरो रुनिकाटा पुलिस थानानि OC जों जथायै अपारेशन खालामनानै गोबां बिबांनि हाथियार बोखांनो हायो। पुलिसा अपारेशन खालामनानै गंसे AK सिरिज राइफल, गंसे AK राइफल मेगजिन, गंथाम 7.65 mm पिस्तल, गंथाम 7.65 mm पिस्तल मेगजिन, AK सिरिजनि मोन 90 राउन्डनि गुलि, 9 mm नि 5 राउन्ड गुलि आरो 7.65 mm नि मोन 3 राउन्ड गुलि बोखांनो हायो। नैथियाव दङ BPF नि इसिङावबो नुजादों एना-एनि। तामुलपुर जिल्ला BPF दोलोआव नुजादों एना-एनि। तामुलपुर जिल्ला BPF नि सोलेफु आफादगिरि आदित्य सिंहाया दिनै सौरागुरि तामुलपुराव खुंनाय जयनिं हाबाफारियाव प्रमद बर' दैदेननाय UPPL हानजायाव जयेन जाफैयो। बे जयनिं हाबाफारियाव BTR नि गाहाय खुंगिरि थामहिनबा UPPL दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ नुजाथियो। BPF दोलोआव नांगौ बादि मान मोनैनि थाखाय थामहिनबा बिसायख'थियाव बिजाथि टिकेट मोननो थाखाय रां लानायनि अजद दैखांदों तामुलपुर BPF नि सोलेफु आफादगिरि आदित्य सिंहाया। थामथियाव दङ बिग्राय ब्रह्मआ बुंदों फैगौ 14 एबा 15 मार्च खालारनि गेजेराव उदां बिजाथि महरै आं नमिनेशन बिलाइ गथायगोन। हारिमु बिथिङाव बयजोंबो सिनायजानाय बर'नि मुंदांखा देंखोगिरि बिग्राय ब्रह्मआ 33 नं बिजनी बिधानसभा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै गसंनो थियारि जानानै दं। मख'नो गोनांदि देंखोगिरि बिथाङा बुङोदि फैबाय थानाय समाव बिजनी बियाबनिफ्राय MLA महरै देरहालाङोब्ला गिबियाव हारिमुनि बिथिंनि सायावनो जौगानायनि खामानिफोरखौ मावफुंनो नाजागोन होनना। बिथाङा बुंथिबावोदि राव धोरोम आरो हारि बासिया जासे बयनिबो मदद आरो हेफाजाबजों फैगौ 14 एबा 15 मार्चनि गेजेराव 33 नं बिजनी बिधानसभा बियाबनिफ्राय उदां बिजाथि महरै नमिनेशन बिलाइखौ गथायगोन होनना। ब्रैथियाव दङ कमल आजादनो 65 नं कालाइगाव समस्तियाव UPPL दोलोनिफ्राय टिकेट होनाय जाबाय। UPPL दोलोनि जानानै 65 नं कालाइगाव बियाबाव UPPL नि गोख्रों मावथि आरो समाज सिबियारि कमल आजादनो UPPL दोलोनिफ्राय टिकेट होनाय जाबाय। दिनै मोनसे प्रेस रिलिजनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायो UPPL दोलोआ। मख'नो गोनांदि बेनि सिगां UPPL दोलोआ सानै बिजाथिफोरनि मुं फोसावखांबाय। बिनिनो 69 नं उदालगुरि बिधानसभा बियाबनिफ्राय गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो 70 नं माजपाट बिधानसभा बियाबनिफ्राय रतेन्द्र दैमारी। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।